रावनिफ्रायबो हेफाजाब लायालासिनो गावनि रांजोंनो खरसा खालामनानै नारें आबाद खालामदों सासे राफोद आबादारिया। बे राफोद आबादारियानो जादों बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय फालसिगुरि गामिनि बबेन बर'। बिथां बबेन बर'आ गावनि रांजोंनो खरसा खालामनानै खमैबो 29 बिगा हायाव नारें आबाद मावदों। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला बे आबादखौ गायजेननायनिफ्राय दासिम 3 बोसोर जाबाय आरो नारें फिथाइ मोननायाबो 2 बोसोर जाबाय। गावनि आबाद मावनाय नारेंखौ सानफ्रोमबो खानो थाखाय दासिम सा 12 मावफारियाखौ बाहायदों बिथां बबेन बर'आ। बेनि अनगायैबो नारें आबादखौ साफा खालामनो थाखाय सा 5 लेबार बाहायदों। बिथाङा फोरमायदों आबादाव थिसननाय लेबारफोरनो सासेयाव 250 निफ्राय 350 रां हाजिरा हिसाबै होनांगौ जायो। नाथाय नारें फिथाइनि कम्पानि साप्लाइ गैयैलाय दायो जायगानि हाथाइसालि आरो सान्थि बाजाराव फानहैयो। बिथाङा फोरमायबावदों थांनाय दैज्लाङाव नारें फिथाइखौ बस्थायाव 300 रां आरो 500 राङाव शिलं आरो गुवाहाटीसिम गं 22 गारि साप्लाइ हरनो हादों। जर'खायै बबेन बर'आ थांनाय बोसोराव 7-8 लाख रांसो नारें फाननायजों मुलाम्फा मोननो हादोंमोन। नाथाय बे बोसोराव नारें फाननायजों खमैबो 18 निफ्राय 20 लाख रांखौ मोननो हागौ होननानै फोरमायदों। बडलेण्ड बुब्लिनि खौरांगिरि अनजय बसुमतारीनि लानाय एक्सक्लुसिभआव बिथां बबेन बर'आ बुंबावदों नारें बिफांखौ मोजाङै जोथोन लाखियोब्ला 10 निफ्राय 15 बोसोर थायो। बबेन बर'आ बुंबावदों गावनि नारें बागानाव गोबोर हासार बाहायगासिनो आरो आबादारिफोरनो सरकारा अनसुंथाइ हरोब्ला आरोबाव जौगानो हाबावगोन। बे समाव दंफैयो आङो बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय फालसिगुरि गामियाव। बिथाङानो जाबाय बबेन बर'। 29 बिगासो बिथाङा मोनसे नारें बागान खालामदों। बे नारें बागान खालामनायाव जोङो बिथांनाव माखासे खोथा मिथिना लानो थाखाय माखासे बिथांनाव गुवारै जोङो मिथिनानै लागोन। गिबि गिबियावनो खुलुमबाय। खुलुमबाय। नोंथाङा दिनै नारें बागान खालामदों, बेनि सायाव मा फोरमायो? दा आङो नारें बागान खालामनानै जोबोद गावखौनो देरगानाय मोनदों। 3 बोसोर जाबाय बे नारें बागान खालामनाया आंनिया। जोबोद दावगानाय बायदि मोनदों। दिनैहायथ' नोंथाङा नारें खानाय लेबारफोर लादों। साबेसेसो लानाय जादों ओरैनो? दिनै 12सा दङ। 12सा? हिन्जावसाफोर। बे नारेंखौ नोंथाङा बबे साप्लाइ हरो ओरैनो? दा जोंनिया डाइरेक्ट कम्पानि साप्लाइ गैया नालाय बेखौ आङो सान्थि बाजाराव फानो आरो बुधबार बिस्थिबार समबाराव सान्थि बाजार आरो रबिबाराव बागान बाजार। बागान बाजाराव ओरैनो मा हिसाब, जेनेबा फुनाव मा दाम ओरैनो? फुनाव 350, 400, फिसाबाथाय 200, 250 बेबायदि थाङो। ओरैनो खै बिगा दं होनना बुंदों? 29 बिगा दं। 29 बिगाखौ खायोब्ला बेसेबांसो फुन ओंखारो ओरैनो? 29 बिगाखौ खायोब्ला मथा मथि नै दा खम नालाय फिथाइया 150 बस्थासो ओंखारगोन आरो। सानसेयाव खाजोबनो हायोना? सानसेयाव हाया। सानबेसेसो लायो? मथा मथि नांगोन 10 दिनसो। 10 दिनसो नांगौ। नोंथाङा बे जेनेबा नारेंखौ बबेयाव साप्लाइ हरो ओरैनो? साप्लाइया थांनाय दैज्लाङाव डाइरेक्ट शिलं आरो गुवाहाटि साप्लाइ फैदोंमोन। बेवहाय आङो 22 गारि हरजादों। दामा एसे खममोन नालाय बेबायदिनो माने बस्था हिसाब 300, 350, 500 बेबायदियावनो हरनांदों आरो। माने मोनसे दागावनो 29 बिगा दं? 29 बिगा दं मोनसे दागावनो। माबाफोर आरो नोंथाङा माबाफोर खामानि मावो नामा आरो आबादारिनि? आङो आबादखौ खेथि मावो, माइ गायो ओमफ्राय बेसर, आलु जानायखिनिखौ बुथुमजोबना लायो न'आवनो। बायनांगौ गैया आरो। आथिखालाव दि मानसिफोरा ओरैनो बेकार गोलैसोना दं, बेकार लाइमोन ओरैनो गोलैसोनानै दं, बेफोरनि सायाव माबाफोर मेसेज हरगोन नामा नोंथाङा? दा आं सानो जोंबायदि गोबां मानसि दङ मावग्राफोर, बिथांमोनाबो बुंगोन आं बायदिनो। आंनि बायदिब्ला सोरबा BA MA पास जानाया जादोंब्लानो जे बेकार बे सोदोबखौ लाबोआबालासिनो जों गासैबो साख्रि थाख्रि मोनाब्लाबो आबादजों नांथाबोब्लानो बेकारनि जेंनाया गावबागाव अट'मेटिक जोबलांगोन होननानै आं सानो आरो। बे खेथियावदि नोंथाङा ओरैनो मा बाहायनाय जायो? ओरैनो मा मुलि बाहायनाया? बिबारनि मुलि होयो ओमफ्राय एम्फौनि मुलि होयो। दैफोर होयो नामा? दैनि जेबो बेबस्था गैया बेहाय। नोंथांखौ ओरैनो मिथिनाय बायदिब्ला नोंथाङा सासे UPPLनि मासिगिरि होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बे नोंथाङा मा फोरमायो? आङो दा घरामारा PCDCनि भाइस चेयारमेन हिसाबै खामानि मावबाय दङ। दासान्दि नोंथांमोननि राजनितिकआ माबायदिहाय? दा जोंनि राजनितिकआथ' गोबां रायजो राजाफोरनो खामानि मावना होनाय हिसाबै न' होनाय, अरननो दै होनाय,
बा MGNरेगानि मावनाय गोबां दावगादों होननानै आं सानो आरो सोलायदों होननानै। साबैसेसो ओरैनो लेबार लायो? दा लेबार हिसाबै हिनजावफ्रा फ्राय 10-12 जन जाबाय थायो, हौवासाफ्रा 6-7 जन 8 जन बेबायदि जायो। नारें खानायाव हिनजावसाफोरखौ बाहायो आङो। आरो हौवासाफोरखौ दानस्रांनाय, मुलि होनाय, बेरा होनाय बेहाय बाहायो। दिनै ओरैनो खय कुइन्टेलसो नोंथाङा खागोन ओरैनो? खानाया मथा मथि 18-20 बस्थासो जागोन दिनै खानायखौ बबाव लांगोन? गाबोन सान्थि बाजाराव लांनाय जागोन बेखौ। सान्थि बाजाराव बेसेबांसो नोंथाङा मुलाम्फा मोननाय जायो? दा 3 बोसोरल' जाबायथ', थांनाय बोसोराव 1 बोसोरल'मोन, इयाव आङो 7निफ्राय 8 लाखसो मोनदों। नैबार 18निफ्राय 20 लाखसो मोननांगौ आरो 1 बोसोराव। एबार 1 बोसोराव ओरैनो बेसेसो आयु दं बे नारेंनिया? नारेंआथ' गोबोर हासारजों लाखिनाय जायो नालाय 10निफ्राय 15 बोसोरालागै जोरो, मोजां जत्न खालामोबा गोबोर हासारजों। खिन्थु सरकारि हासार होयोब्ला बे नारें बिफाङा गोबाव लास्टिं जाया, बेनिखायनो थारमाने आङो गोबोर हासारखौनो बाहायबाय दं। दैफोरथ' होनाय जाबाय थायो? दैनि जेबो बेबस्था गैया इहाय, बरिंबो दोनाय जायाखै आरो इमान गुवाराव बरिंजोंथ' कभार खालामनो हायाना। ओरैनोथ' नोंथांनिया दा ओरैनो बेसे बोसोर जाखो होनदों बे? 3 बोसोर। 3 बोसोर 3 बोसोर रानिंआव ओरैनो बेसे बोसोराव खाजादों होनदों नोंथाङा? 2 बोसोराव। 2 बोसोराव? होमबा 1 बोसोरल'सो मावो? 1 बोसोरल'। 2 बोसोराव खाजानाय? 2 बोसोराव खाना जानाय जाबाय। दामाने फार्स्टनिफ्रायनो खाबाय थानानै माने बारायलांबाय थायो नामा? बारायलांबाय थायो फिथाइया। नै देग्लाय आङो थांनाय दैज्लांनिफ्राय एसे बारा मोनदों फिथाइखौ, आरो फैगौआव बांसिन मोनसिगोन। फागुन सैत मासनिफ्राय बारा जालांबाय थासिगोन आरो फिथाइया। सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोनदोंमोन नामा नोंथाङा बे? दासान्दि जोंनि आबादारि जिथु कृषि बिभागनिफ्राय आं जेबो अनसुंथाइ मोनथ'वाखै, जेबो राहा लामाबो नागिरनाय जायाखै। सरकारनिफ्राय जेबो मोननाय जायाखै? जेबो मोननाय जायाखै। ओरैनो माबाफोर नोंथाङा सरकारनिसिम माबाफोर मेसेज हरगोन नामा? दा आं सानो आंबायदि आबादारिफ्रा, जोंबायदि 20 बिगा 30 बिगा 10 बिगा गायग्राफ्रा, बे नारें बागान गायग्राफ्रा जुदि सरकारनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ मोनोबा दावगाबावनो हागोन होननानै आं सानो। आरो लोगोसे जोंनि साफा सानै बेखार गथ'फोरखौ आं बेवहाय मेनेज खालामनानै आं बुथुमना लाखिनो हागोन होननानै आं सानो आरो। मा होनदों बे जायगाखौ? जोंनि जायगाया जाहैबाय पालसिगुरि। माने सालबारि, बाक्सा, सालबारि, पालसिगुरि। बेकार हा बेबायदिनो नोंथांनि खेथि मावनाय बायदि बा माखासे मावनो हानाय जायगाया नोंथांनि बायदि माखासे बेकार हा ओरैनो गोलैसोना दं, बे सायाव नोंथाङा माबाफोर फोरमायगोन नामा? आं सानो बे बेकार हा दानि दिनाव खोख्लैना दोनस्लायस्लाय, दानि दिनावथ' बैगानिक जुग, साइन्स जुग नङा होमबा, खोख्लैना दोनस्लायस्लाय आंबायदि सोरबा सासे सानै लोगो नांनानै माबा खालामनानै जुदि थालिर बागान, हयथ' नारें बागान गायोबा, गावजों लोगोसे ओनसोलनि 15-20 जन मानसिया थांना थानायनि मोनसे राहाखौ होगोन होननानै आं बुंनो थाङो। लोगोसे आंबायदि खायसे बेकार मानसिफ्रा गावखौनो गाव गसंथानानै थानो हागोन होननानै आं मिजिंथियो। बे नारें खानायाव बा नोंथाङा लांनानै हैयो ना गावसोरनो लांफैयो? दा थांनाय दैज्लाङाव नारें फिथाइयाबो बुरजामोन नालाय, गारि एसे एनै थेला बेटारि गारिजोंबो फानख'नो हाला, बेहाय शिलंनि आरो गुवाहाटिनि डाइरेक्ट फैदोंमोन, गारि हरजादोंमोन आरो डाइरेक्ट नारें बागान न'आवनो लांफैयो, नारें बागान भितरावनो। दाबो फन खालामबानो दामखौ थाइसे थाइनै खम होयो, ओमफ्राय बेनिफ्रायनो लांफैयो। खिन्थु बाजाराव लांबा थाइसे थाइनै बारा मोनो। बे हिसाबै आङो दानि खानायखौ बाजारावनो फानबाय थानो सानबाय। बेखौ फानजोबनो हाखायोना? हायो, डाइरेक्ट हायो। गावसोर माने फायखारिफोरा लांफैयो नामा? बाजाराव बायफैयो। गावसोरथ' साप्लाय हरबाय गोजानाव। ओरैनो फुनाव मा दाम होनदों? फुनाव 300, 350, 400, फिसाबा 200, 250। हाइस्ट दामखौ मा टाइमाव मोनो? हाइस्ट दामा फागुन सैत मासाव मोनो। बे टाइमाव नारें फिथाइयाथ' थाहैया? नारें फिथाइया खम जायो, थेवबो एसे फिथाइ मोननायावनो जेराव 200 बस्ता ओंखारोमोन, बेयाव 20 बस्ता ओंखारबानो 200 बस्तानिख्रुइ बांसिन मोनो। 1500हालागै थाङो, 14, 15, 12, 1000 बेबायदि थाङो। बेलेग जायगायाव जों नुनो मोन्दों नारें फिथाइखौ मोननानै सेवनानै गोलैना थानाय, माबाफोर मोनसे बे मोननायनि गोलैनायनि बा गोलैबाय थायो नारेंआ हायाव? गोलैनानै थानाय
माबाया जाहैबाय राहाया जाहैबाय बे जोंनि हानिफ्रायबो जायो आरो बे हाग्रा थैनायनि मुलि बारे बारे होबाय थाबानो फिथाइया थाबनो मोनो आरो हायाव गोग्लैयो आरो खायसे टाइमाव दाम गैयाब्लाथाय ओरैनो थानायावनो दाम नेनायावनो सिरिलांजोबोबो बेखौ दोनोबा फिथाइखौ दोनबाय थायोबा खिन्थु फिथाइया खम जायो बिबार बारनाया फिथाइया बिफाङाव थाबाय थायोब्लाथाय बिबार बारनाय आरो फिथाइ थायनाया खम जायो माने मुलिबो होबाय थानांगौ आरो ना मुलि होबाय थानांगौ एम्फौ एम्फौनि आरो बिबारनि होजायो आरो माने सिङाव हासार होजायो गोबोर हासारखौनो बाहायजायो न'नि लकेल हासार गभर्नमेन्ट हासारखौ बाहायनाय जाया गभर्नमेन्ट हासारखौ बाहायोब्ला थाबनो बिफाङा थैयो खिन्थु गोबोरबाथाय गोबाव जायो लास्टिं जायो होमबाथ' दै होनाय जाया बेयाव जेबो दै होनाय जाया दै होनायनि जेबो सुबिदा गैया बिथाङा माखासे खोथा बे नारें बागाननि गावनि बागान खालामनायनि सोमोन्दै बिथाङा फोरमायदों आरो लोगोसे बिथाङानो दिनै गोबाङैनो लेबार बिथाङा बाहायदों बे लेबार बाहायनाय टाइमावनो आं बिथांनाव मोनसे नारेंनि मोनसे एक्सक्लुसिभ लानो थाखाय बिथांनाव आङो बाहागो लाफैदों बा नुजाथिफैदों दा बिथाङानो जाबाय भबेन बर' बिथाङानो जाबाय 29 बिगानि बारा बिथाङानो बे नारें आबादखौ मावनायखौ जों नुनो मोननाय जादों नंगौ माखासे आइजोखौ दाब दाब ओनसोलाव बा बायदिसिना आबादाव बांसिनानो जोङो बर' आइजो बांसिनानो जोङो हाबाफारियाव बा मुखुब जानायखौ नुगासिनो दं माखासे आइजोफोरा माइ हानायावबो माखासे आइजोफोरा गायनायजों लोगोसे हानायजों जों माखासे आइजोफोरखौ जोङो मुखुब जानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दं बे समाव जोङो नारेंबारियाव बिथांमोना नारें फिथाइ खानो फैदों बा दिनैहाय बिथांमोना ज' नारें खानायखौ जों नुनो मोनदों बिथांमोनाव जों माखासे खोथा बे समाव मिथिनानै लागोन मादै नोंसोरो बबेनि फैदों ओरैनो जोङो ओइ फालांसिगुरिनिनो ओरैनो सोरहानि नारें होनदों नारेंआ ओइ फालांसिगुरिनिनो जों आदै जायो आदै भबेननि नारें बागान आरो इयो ओरैनो मब्लानिफ्राय खानाय खानायाथ' जोङो सेमोननिफ्रायनो खादों खाबाय थायो ओमफ्राय इयावनो जोङो हाजिरा मावनानै जाबाय थायो आरो ओरैनो मासाव खनबेसे खायो मासाव सप्तायावनो खननै खनथाम गाहाम खायो आरो दा खानायाव आखाइफोराव सु हाबो सु हाबबाबो खस्थ'यैनो मावनानै जानांबाय आरो जोंनो खायो नालाय हाबबाबो माइफोर हागोन हायो माइखौथ' जों मैयासो हाखांदो माइबो हायो आरो नारेंबो खायो बायदिसिना माने खामानिखौ मावो आरो सब खामानिखौनो मावो जोङो ओरैनो जिरायनानै थाया ओरैनो न'खराव साबेसे दं जोंहा न'खराव फिसाला सासेल' फिसाला सासेल' परियाला साथाम ओरैनो नारें खानायाव बेसेबां हाजिरा मोनो नारें खानायाव जोङो दा 250 करि मोनो माइ हिसाबै होयो दिन हाजिरा होयो ओंखाम जाया जोंना ओंखाम जाया न'आव जाहैयो आरो सानसुआव थांनानै ओमफ्राय बे दिन हाजिरा दा जेनेबा 250जों न'खर सलायनो हायो ओरैनो दिनैसो खादों ना होमबा दिनैनिफ्राय खादों आरो ओरैनो सानबेसे लागोन खै बिगासो दं इयाव हाया नारें बागानाथ' दा बिगुमायासो मिथिगौमोन आरो जोङो सानसेयाव खाजोबनो हाया सानब्रैसो लागोन आरो इयो सानब्रै लागोन सप्तायाव बेसे खायो होनदो सप्तायाव खनथाम गाहाम खायो होमबा नोंसोरो रानिं खाबाय थानो मोनो रानिं आरो ना खानोबानो लेंहरबाय थायो आरो जोंखौ ओरैनो बेसेसो नारें खानो हायो नोंसोर बेसे कुन्टल जोङो खानाया मालाबा 30 बस्था ओमफ्राय मालाबा 25 मानसि बुरजाबा बुरजा खानो हायो आरो ओमफ्राय मालाबा ओरैनो 15 20 इदि खायो आरो मानसि बुरजाबा बुरजा खानो हाबाय बिदिनो मावबाय थायो आरो मावग्रा नालाय हाजिरा मावग्रा नालाय जेरावबो थाङो जेरावबो जाथिनैखौनो सोरबा लिंना लायबा इखौनो मावनानै जायो माबा मोनसे जावनो लिंहरबा जों इयावबो मावहैयो बेखिनियानो आरो माइ हानायावबो जेना आरो लोगोसे नारें खानायावबो बिथांमोनखौ फेजेननो हाया नोंसोरनि नारेंआ जानि नारेंआ दिनैसो खादों मास मोनसे थानानै दिनैसो खादों आरो खाबाय थायो मासाव मास ओमफ्राय अबेबा सप्ता खायो फिथाइ जाबा बेनिफ्राय दा
गोबाव जाबायमोन ओमफ्राय दिनैसो खादो आरो मास मोनसे जाबाय लेबारफोरनो ओंखाम होनाय जाया आरो साहा होयो ओरैनो बेसे होयो साहा ओमफ्राय 250 होयो दिनाव 250 खरि ओं अबाव लांनाय जायो नारेंखौ इखो मालाबा बागान बाजाराव लाङो ओमफ्राय मालाबा सान्थि बाजाराव लाङो ओमफ्राय आरो अबा बेफारियानो लांफैयो आरो दिनै खागासिनो दिनै अबाव लांगोन दिनै खानायखौ गाबोन सान्थि बाजाराव लांगोन सान्थि बाजाराव ओं फानजोबनो हायोना गासिखौबो फानजोबनो हायो अबा 200 250 अबा 150 ओरियाव फानोमोन ओमफ्राय दा गाबोन मा दा नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।